दिनैनि आंनि भिडिअआ पेडियाट्रिक पेशेन्टनि बागै बेखौ मेडिकेल टार्माव पेडियाट्रिक बुंनाय जायो माने only गथ'फोरनि थाखाय इउज जानाय बेखौ पेडियाट्रिक होननानै बुङो नायलांबाय थादो नोंथांमोना आङो माखासे मेडिसिननि बागै आं फोरमायनो सानदों जिनेन मेट्रनिडाजल अरेल सिराप बेयो एन्टिबाय'टिक ड्राग बेयो जेब्ला गथ'आ डायरिया जायो बा डिसेन्ट्री जायो अब्ला बे टाइमाव बेखौ इउज खालामनाय जायो आरो बे मेट्र'क्ल'प्रामा आनहाइड्र'क्ल'राइड सिराप आइपिआ बे जेब्ला गथ'आ गोबानाय जायो नजिया जायो बे टाइमाव बेखौ बाहायनाय जायो बेयो एन्टिएमेटिक्स ड्राग आरो जेब्ला गथ'आ डायरिया बा डिसेन्ट्री जायो बा भमिट खालामो बार बार भमिटिं खालामबाय थायो अब्ला बेयाव जोंनि इलेक्ट्रलाइट बेलेन्सआ ORSनिफ्राय जोङो इलेक्ट्रलाइटनि जा खमि जादोंमोन देहायाव बेखौ जों मोनफिननो हायो ओंखायनो जेब्ला डायरिया बा डिसेन्ट्री जायो आरो भमिटिं जायो बे टाइमाव जों गासिबो ORSखौ लानांगौ बे मोननै मेडिसिनखौ माबायदि बाहायनाय जायो आं बेनि बागै बुंनो सानदों बे मोननैया सेम खामानि मावो जेरै स्निजिं आरो गन्थं नारथे नारथे मोननाय आरो एलार्जिक जानाय मोदोमाव गोबां रोखोमनि इनफेक्शन जायोना बे टाइमाव बे मोननैखौ लानाय जायो बे लिभ'सेट्रिजिननिफ्राय बे सिम्पोल सेट्रिजिनआ साबसिन आरोना बेनिख्रुइ बियो साबसिन खामानि मावो मोननैबो सेम खिन्थु ओमफ्राय सेट्रिजिन सिराप आइपिआ बेनिख्रुइ लिभ'सेट्रिजिननिख्रुइ मोजांसिन खामानि मावो पेरासिटामल पेडियाट्रिक अरेल सासपेनसन आइपि 250 mg बेखौ जोङो जेब्ला गथ'फ्रा लोमजायो बा एसे गगा मोननानै लोमजानाय बेफोरबायदियाव बेखौ जानाय जायो आसा खालामो आंनि बे भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनगोन होननानै आरो बेयो एसेबाबो हेल्पफुल जागोन होननानै आङो आसा खालामो आंनि बे बड' फार्मा इउटिउब चेनेलखौ जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम साबस्क्राइब खालाम आं बिदिनो गुबुन गुबुन रोखोमनि मेडिसिननि बागै भिडिअ लानानै फैबावगोन बेयो गासिबो पेडियाट्रिक पेशेन्टनि थाखायमोन आं एबार नेक्स्ट भिडिअ बिदिनो डिफरेन्ट भेराइटिनि आं मेडिसिननि बागै आङो खिन्थाबावगोन माबायदि इउज खालामनाय जायो आंनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों बाय